नै नाया गामलासो जाबाय आरोना सायनानै सुनानै दोनबाय दायो एवनोसै बेखौ साफा जाबाय गासिबो सुखांजोब्बाय कमप्लिट जाजोब्बाय दानिया संनांसिगोन साम'खौ सायनो नागिरबाय आरोना नै गासिखौबो रेडि लाखाजोबसै हेल' लोगोफोर वेलकाम बेक माय इउटुब चेनेल नोंथांमोनखौ आंनि बे गेलसिनाव बयखौ बरायनाय थाबाय स' दिनैनि भिडिअ'आनो जाबाय नोंथांमोना मिथिबाय जानो हागौ जोङो दिनै साम' ओंख्रि जानो नागिरदों बिराद गोबावनि उनाव स' नोंथांमोना इन्ट्रेस्ट दंबा जोबजासिम नायलांबानो जाबाय थ' लेट्स गो भिडिअ'खौ स्टार्ट खालामसै ना मा होनो जोंहा नै दाखोन गानना हरग्रा मामिया दानग्रा आरोना नै दानग्रा जादों मामिया ओइ इसिबां दानखांबाय नै एसे बुरजानो जाथाव नुखालायबाय जोंना साम'आ दायो जों बेखौ फुसिगोन आरोना जा मैला गखादों नै साफा नुदोंना गोलाव जोंना मैया लायनाय नाया फोरानबाय माने एवजोबनो हाया नालाय गिदिर गिदिरखौबाबो फोरानबाय आरोना नै जा मोजां रानखाबाय सान्दुंजों नैबे जाहैबाय नै ना फिसा फिसा खेबथाम मानजिबाय नै दानिया सुनोसै आरोना साफा जाबाय गासिबो सुखांजोब्बाय कमप्लिट जाजोब्बाय दानिया संनांसिगोनल' आरोना सुखांबाय फाइनालि नै दानिया संनायनि बारिसोलाय जों फार्स्टआव साम'खौ एवगोन आरोना लोगोफोर सामब्राम होबाय दानिया बेलासि जाबाय बेलासियाव संनायसो जाबाय साम'आ नै खेरखासेखा जोंना लोगोफोर हालदै होबाय दानिया संख्रि होनोसै संख्रि होफाखानांगौ दसे एरबावनोसै अच्छी तरह से पक जाए इसको अच्छे से फ्राई करेंगे दानिया खोबना दोनसै आरोना नै सबायखौ एसे सुदों माने एवनानै दोनखाबायमोन देखो मसाला बहुत अच्छे से लग गया है बहुत अच्छे से पक रहा है दानिया नै सबायखौ फुथुमसिगोन मोजां मोनदों दानिया नै देबाय सबायखौ गावसोर साब्रैल'खासै नालाय बाहाय देखो कैसा हो गया हमारा सामो इतना सुंदर से पक गया है चिली पाउडर थोड़ा और चिकन मसाला डाल दिया है दानिया नै सबायखौ सुबाय रुनोसै आरोना दानिया सबायखौ रुबाय आरोना नै संख्रि एसे होनोसै नै खारदै होबाय नै खारदै दानिया बानलु गोथां होसिगोन दानिया सामब्राम गुफुर होबाय थोड़ा सा फ्राई करेंगे गोदौगासिनो जोंना सबाया दा मोजां गोदौबाय नै जोंना साम'आ लोगोफोर एसे जाथावथावनो टेस्टी है बेंगलोर का सामो नै जोंना खनग्राया जाख्रुबबाय कैसा है टेस्टी है ना बहुत ही
दानिया स्टार्ट खालामनोसै सबायजों साम'जों जानायखौ दायो जानायखौ स्टार्ट खालामसै The next day. हांसो सिलाजों दावदै मोनबोदों फिसा फिसा गिदिर नुदों मबाइलाव दासो फैदों ना गावहैनानै बेरे फुंजानि 4:00 थांदोंमोन आरोना गिसि जाजोब्बाय नै बेरे फुंजानि अर सायनोसै जोंहा माने बिस्राबो गोजांनानै फैबाय नालाय फुङाव थांदोंमोन मोनायाव थाङासै ओमफ्राय नै बस्था सिङाव ना दङ ना लाबोफादों माने गावहैदोंमोन आरोना नाया खावै है खावै कितना बड़ा बड़ा है ओ माय गॉड इतना बड़ा बड़ा है जा गिदिर गिदिर मोनखादों आरोना खावैल' मोनबोदों ना खावै गावनाय नालाय ओंखायनो एकस' होगोन बेखौ 120 सेरसेनि दामा सिखारखायो नै नाया गामलासो जाबाय आरोना सायनानै सुनानै दोनबाय दायो एवनोसै बेखौ मस्ला लागायजेनबाय होमबा नै एवनोसै गिदिर गिदिरखा सयथिबो मासेल' जाबाय नै लोगोफोर साराया गिदिर नै आयंआबो फैबाय आरोना दहायनो सफैदों आयंआ माने साम' लांफैदोंमोन आरोना ओमफ्राय आयंआ माने तामिलनाडु बर्डारनिफ्राय फैदों आरोना ओमफ्राय बिसोरो आगोलाव फैखांबाय जोंनाव नोंथांमोना जाय जाय भिडिअ नायबाय नुबाय जानो हागौ भिडिअआव मालाबा खेबसे थांथार